खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो बे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो गिबियावनो बरायना लाग्रोदों। आंखौ कमेन्टआव माखासे फंबाय जानाय सोमोन्दो आरो माखासे आंखौ बुंहरदों कमेन्टआव बिदिनो बुंहरदोंना बेफोरबायदि भिडिअखौ दा होले आरा होनदों बाद दोन बेफोरबायदि भिडिअखौ नों माबायदि मारै साख्रि मोना बेखौ एसे खिथा जोंनो होनदों आरोना। स' आंबो सानबाय आरोना नोंनाथ' नंगौ एसेबाबो खिथानोसै आं होननानै जेनेबा थेवब्लाबो मा जायोना समाव जों माखासे माबाफोरखौ खिथानांगौ जाना फैयो नालाय ओंखायनो आं नोंसोरनो खिथाबाय। बाथ्राया जाहैबाय माबोरै नों साख्रि मोनखो होननायाव बे सिङाव बिराद माखासे खोथाफोर थायो आरोना जाय खोथाफोरखौ मा होनना बुङो बरनायजोबनांगौआ एसे थान जायो आरोना। थेवब्लाबो आं माबायदि टेकनिक बाहायनानै जेनेबा लेखाखौ फरायोमोन आं बेखौ नोंसोरनो एसेबाबो खिथानोसै। जानो हागौ सोरबा सासे सुबुंनि जिउआव बियो मदद मोनगोन आरो जायफोराखि आंजों लोगो हिसाबै थाफाबाय थायोमोन बै लोगोफ्राबो एसेबाबो जेन' मिन्थिगोन आरो मिन्थिसिगोन दिनै नङाबा खिन्थु बिसोर आंखौ जेबो मिन्थियामोन आरोना। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आंनि लोगोफ्राबो जायफोरनाखि माने साख्रि मोनथ'वाखै बिसोरबो जुदि मिन्थिसिगोन आरोना आङो आंनि माखासे टेकनिकखौ आं दिनै खिथानानै होसिगोन आरो। जेब्लानाखि आङो लाइभआव खेबनै आं इन्टारभिउ होबाय आं फार्स्ट इन्टारभिउनाव आं थाल लानो हायाखै जेब्लानाखि सेकेन्ड इन्टारभिउ होबाय आङो बावहाय फिल खालामबाय मा टाइपनि कुइसन फैयो कुइसना बबे टाइपनि फैयो बेखौ आं मिथिनो लागोन आरो नङाबा सिगाङावथ' आं मिथिया खालि आं जिकेल' फरायो खालि जिकेल' फरायो आरोना मानोना आंहा जेबो नलेज गैया इन्टारभिउनि सायावहाय बेफोरबायदि आरोना। स' उनाव जेब्लानाखि इन्टारभिउआव नुबाय आङो इंलिस फैयो नङा होमबा इंलिस फैबाय जिकेनिफ्राय फैबाय फुटबलनिफ्राय फैयो रिजनिं फैयो ब्लाड रिलेसनशिप दङ मेथामेटिक्स फैयो बेखौनो मोनबाय आं नुबाय। ओमफ्राय होनबाथ' नोङो मोनसेल' फोरना जेबो जानाय नङा समथ' होनांगोन मानसिनो। दाना मा जाबाय आं दाना इंलिसखौ आं दाना नायबाय दाना इंलिसखौ जाय माने फंसे सोदोबजों बुंनाय आरो जेरै दाउ दोनग्रा न'खौ मा बुङो नङा होमबा ओमफ्राय अमा दोनग्रा न'खौ मा होननानै बुङो सिङाव थाग्रा न'खौ मा बुङो दाना बेखौ नों बोरैहाय मोननो आं गांसेबो लेखा बायाखै दे आं गांसेबो लेखा बायाखै आं नैबे मबाइलावनो बे मबाइलानो आंखौ साख्रि मोनहोदों आरो लाइफआव। आङो मबाइलाव जुदि माबा मोनसे आन्दायो आरोना जेनेबा सिङाव थाग्रा न'खौ मा बुङो आं इउटुबफ्राव सार्च खालामबाय माबायाव इउटुबजों नङा माबायाव गुगोलाव सार्च खालामबाय माने ओंखारबोलायबाय बे आरोना। ओमफ्राय अबेबा मोनसे माबाखौ सेन्टेन्स कन्जाक्सनाव माबोरै जायो बेखौ आं माने गुगोलाव सार्च खालामो नायो ओमफ्राय आं नट खालामनानै लायो खाथायाव बिदि आरोना। ओमफ्राय आं मबाइलावहाय मोनसे नट दङना मोनसे नटपेड दङना बे नटपेडआव आङो लिरना लायो आरोना। ओमफ्राय मालाबा ओरै मबाइल थुयैनो आङो नायो आरो मानसिफ्राथ' भिडिअ नायो खिन्थु आंना सम आङो एसे सम मोनबानो आङो मबाइलाव थुनानै आङो माखासे खायदा बोराय बाहायनानै आं बे नट्स आं लानायखौ नायोमोन आरो। बेनिफ्राय नायबाय उनाव जिकेखौथ' आं थाल मोनबाय जिकेया जाहैबाय मा सबसे बयनिख्रुइबो गोजामसिन बिदि फैयो आसामनियानो होन इण्डियानो होन बेनिफ्राय गोजामनि उनाव नैथिखौ सोङो बे आरोना सेकेन्ड जे हमना लादो इण्डियानि नैथि बा सेकेन्ड प्राइम मिनिस्टारा सोर बिदि सोङो बा आसामनि सेकेन्ड चिफ मिनिस्टारा सोर सेकेन्ड गभर्नरा सोर जेरै आसामनि जेनेबा सेकेन्ड प्राइम माबाया प्रेसिडेन्टआ सोर माने बिदि सोङो आरोना बिदिखौ लादो। ओमफ्राय प्रेजेन्ट जाफुबाय थानाया सोर बेखौ लानांगौ बेफोर आरोना बेनि सायाव आङो बिराद माबा लाबाय जेखौ मोनो बेखौनो आं थाब लिरनानै लायो। नेक्स्टआव उनाव दानाथ' मेथ्सआथ' आंहा माने प्रब्लेम जागोन ना दाना मेथ्सआथ' नों लं मेथ्सफोरखौथ' नों इन्टारभिउआव माने लिरनो हाया माब्रैबा आं इउटुबाव बोरै बुफ्लांखो सर्टकाट्स मेथ्स ट्रिक दाना बुहुत भिडिअ ओंखारबोबाय आरोना डिआर सारमोन दं इमरान सारमोन दङ ओमफ्राय बोरैबा बिराद दङ आरोना नों बोखाव खोन्दोआनो होन राननायानो होन सानजाबनायानो होन अबेबा जिअमेट्रिनि होन अबेबा डाइस थायोना बे डाइसआ ओरैथिं थिन थायोबा बिनि ओरै उल्थाजों मा जागोन बिदि आरो ओरैथिं थिन थाबाय ओरैजों मा जागोन बेक साइडजों बिदि सोंनाय फैयो बिदिखौ आं इउटुबावनो होजोब्बाय थारमाने आं इउटुबाव मोनजोब्बाय सर्टकाट ट्रिक दंजोबो गासिबो राननायबाबो सर्टकाट पार्सेन्ट दिहुननाय सर्टकाट प्रफिट एन्ड लस नङा होमबा प्रफिट एन्ड लस थायो नों बाजाराव मुवा माने बायस'नानै नों फानबाय लस जाबाय बेसेबां लस जाखो बिदि आरोना बेफोरनि गासिबो प्रफिट एन्ड लस आरो बिभिन्न रोखोमनि सर्टकाट मेथडखौ नों इउटुबाव मोनजोबो माने बेखौ आं नायो आरोना न'आव फैस्लाय
ओमफ्राय दसे ओरैनो एसे माबा इन्टारेस्टिं माने गान थाम नायसैलाय उन्दुनायनि सिगां आं जेरैबाबो आङो 1 घन्टा समखौ आं लाखायोमोन आरो जेरैबाबो आं 1 घन्टा समखौ उन्दुनायनि सिगां आङो हयथ' आं जिके नायगोन हयथ' आङो रिजनिंखौ नायगोन नङाबा आं मेथ्सखौ नायगोन आङो इउटुबाव नायो आरो आं इउटुबाव माने सेभ खालामना लाखायो आरो सेभ होमबा डाटा गैयाबाबो जेबो जाला न'आवथ' डाटा नाङा नालाय आं सेभ खालामनानै दोनखायो आरो ओमफ्राय बेखौ आङो जेब्लानो गोसो जायो अब्लानो आङो नायफिनसै आरो मा जिअमेट्रिनि माने ट्रिकफोर नोंसोर गासिबो मोनजोबगोन आरो ना नों इउटुबाव सार्च खालामदो आरो ना होमबानो मोनगोन जेनेबा सर्टकाट मेथड्स अफ माल्टिप्लिकेसन सर्टकाट मेथड अफ सिम्प्लिफिकेसन ओंखारबोजोबबाय हाला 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 माने ओरैबायदि फर्मुला दंना नोंगौ मानोना बैसोर मिन्थिखागौ कि ना सर्टकाट मेथड दंजोबखायो नालाय गासिबो मेथ्सफ्रानो बेखौ नों थाब दिहुननो हायो दा जों बेखौ रोङा जों फरायबोनाय समावथ' जोंनो लं मेथडसो जों मोनबोयोना माने एग्जामाव फरायनाय समाव एबा जोङो क्लासाव लाबोनाय समावथ' जोंना गासिबो लं मेथडसो गोलाव मेथडसो सर्टकाटखौथ' मोना दा नोंनि बे गोलाव मेथडआथ' नोङो इन्टारभिउआव सम होआना हायाना नों बेखौ सानगौ माने 10 मिनिट थांगोन 5 मिनिट थांगोन नोंनि टाइमा बोरैबासो बासिनो हाया स' सर्टकाट नांगौ जायखौ नोङो 10 सेकेन्डआवनो हायो जायखौ नोङो 15 सेकेन्डआव हायो जायखौ नों 5 सेकेन्डआव हायो जायखौथ' नोङो 2 सेकेन्डआवनो नायबानो हायो मेथ्सफोरखौ 2 सेकेन्डआव नायबानो हागोन आरोखि नोङो बिदि आरोना माना नोंहा माखासे फर्मुला गोसोआव थाखाजोब्बाय नालाय बे उमुक डाइरेक्ट आरो अखौथ' सेकेन्डबो नांबावा मिथिबायना कुइसनखौ फरायलांनाय लोगो लोगो एन्सारा कारेक्ट ओंखारबोयो बे आरोना दा बेफोरबायदि टेकनिकफोरखौ आं इउटुबाव नायबोना फैदों ओमफ्राय गुगोलाव माखासे बुस्थु नायदों आं इंलिसखौ नायो माने सिंगुलार नाम्बार प्लुरेल नाम्बार फैयो जों माने बांसान्दाय एबा माने जो आथोन माने जोलाखौ मा बुङो बिदि माने इंलिसनिया फैयो आरोना इन्टारभिउआव फैयो बेखौ लादो ओमफ्राय बबे खेलाजों बबे सोमोन्दो गोनां बेखौ लादो माने आं बेफोरखौ आं दहायनो खिन्थाखादों आं मबाइलाव नटपेड दङ आं बाहाय आं नटपेडआव आं बाहाय सेभ खालामना लायो नटपेडआवहाय बे नटपेडआव आं सेभ खालामना लानानै बेखौ आङो गोसो जाबानो आङो नायो आं एसे फ्रि मोनबानो आङो नायो बिदि आरोना बा थेवब्लाबो आङो जानो हाबाखै एसेबां फार्स्ट दा बोरैबा आं लाकिलि बोरैबा दा बोरैबा खाफालाव नांबाय आरोखि ना ओमफ्राय थेवबाबो दाना जोंहा माथा मारिनासो दाना माने प्रमसननि माथा मारिनांगौ दाना फैलायबाय दाना प्रमसननि माने मा जेनेबा डिपार्टमेन्टेलि मा दं आङो दा सोंदोंमोन प्रमसनफोरनि मा माने ओरैबायदिसो होनदों आरो बिसोर जुदि बे माबायावहाय डिपार्टमेन्टआवहाय जुदि भेकेन्सि दङब्ला बे भेकेन्सिनि एगेन्स्टआव डिपार्टमेन्टेलि माखासे एग्जामफोर जायो जाहैबाय आरोखि बे डिपार्टमेन्टेलि एग्जामाव नोङो मा मावखानाय हिसाबै नोङो एप्लाइ खालामनो हायो आरो नों एग्जाम होनो हायो होनदों आरो बेनिफ्राय नोङो प्रमसन जालाङो बे आरोना ओंखायनो जों दा प्रमसननि जों माथा मारिनांगौ दं नाथाय दानो नङा आफ्टार 2 इयार्सनि उनाव 2 बोसोरनि उनाव 3 बोसोरनि उनावसो जोङो बै प्रमसननि खोथाखौ जों साननो हागोन खिन्थु दा हाया आरो ओंखायनो आं नोंसोरखौबो बुंगोन आरोना ओरैनो थास्लाय स्लाय जोंथ' मबाइलखौ नाया नङा नायो जों फेसबुक नायो इउटुब नायो नङा होमबा इन्सटाग्राम नायो खिन्थु आं इन्सटाग्राम खुलिदोंबाबो आं बारा नाया दै आं फेसबुक नायो आं इउटुब नायो आरोना बे आरोना दाबो आं नायबाय थायो मानोना आं दाबो माखासे सेकेन्ड क्लासनि माने माबा मोनसेफोर जब ओंखारोबा बावबो आं एप्लाइ खालामफिनबावगोन बे आरोना ओंखायनो आङो दा नायो दासिमबो आङो प्रिपेयाराव थाबाय थायो आङो दा ओंखायनो नोंसोरबो जुदि जिउआव थांनानै थानो गावनि आथिङाव गसंथानानै थानो बा माबा मोनसे सरकारि साख्रि मावनो जुदि गोसो दङबा आसा दङबा बे आसा बे साननायफोरखौ नोंसोर जेब्लायबो स्ट्रेङै दोन एकदमबारे नोंसोर स्ट्रेङै लाखिथार अब्लानो नों देरहासार जागोन मालायनि बुंनाय माने फैसा होजोबो इन्टारभिउ होनो नाङा लाब गैया माबा नङा बेखौ दा सान बुहुलावबो बिदि जासान मालायनि बुंनायाव दागजाव आंखायो नङाबा फेलर जागोन नोंसोर बेखिनि बाथ्राखौ नोंथांनो शेयार खालामबाय थेंक इउ